बर'नि लेवार खन्थाइखौ लिरदों मिस्टार देबेश्वर बर'आ आरो आं निक'डेम नार्जारिया बे खन्थाइखौ आवरायगोन। बर'नि लेवार हारिनि थै सोबग्रा, दावखा हारिनि उखैनायखौ मिथियि, दावराय जानानै बहत बिबायग्रा रायखस बर' हारिनि गेजेराव आलादा युटिसिया बर'नि थोजासे नखर नङा। बेयो मासे लेवार फानसौसो, बेयो मासे फेसा दावखासो। आजावा जों बड'लेण्डनि आबुं मोनथायखौ मोनाब्ला, आजावा जों बुरलुंबुथुरनि साहा हालामखौ नङाब्ला, दाफै नों आंनि जिख्लाबसे गिजि न'आव दावखा जानानै गैया आंहा नोंनि उखैहाबनाय बहतनि अनजिमाखौ हरनो। बे खन्थाइ आवरायनायनि सायाव नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला अन्नानै कमेन्टआव खिन्थाहरफिन आरो मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होनो दाबाव।